नाय तंगनाय ताहुकते बुहुक संगनो आं मनो साग्लायना मुसुंगु थांचा हंकाय डेमोक्रेसी ऑफ इंडिया ओ थांचा हंकाय बेबागनो सम्भव ओ थांचा आं yang तमा बागैनो तिने 80 बছर नांखा ओ थांचा मारि ओ फाया आंगै नरक नुखाना ओ सिनि 7 जना जे चिनि एमएलए हिंजांनाय रक बीजेपी नि सीपीआईएम ते कांग्रेस रकनि कांग्रेस नि तो करै चिनि तिप्रासानि बिसिंगो बीजेपी खायनाय आईपीएफ नि खायनाय सीपीआईएम खायनाय ओ चिनि तिप्रासारक ओ एमएलए हिंजांनाय रक मिनिस्टार हिंजांनाय रक नरक थांचां खांखाय डेमोक्रेसी नि मते हंखाय जेफोर पानो मानिक साहानि ओ मुख्यमंत्री नो खानाखाय खानानो आउट खायमानो डेमोक्रेसी ऑफ इंडिया ओ बरफ बांना नांगिया ताखरो बुखरक तिप्रासारक थांचा हंखाय 40 जना जनरल वानसारक नि जेटा जनरल नि एमएलए सीट नो 20 टा 20 सीट बायनो मेसानि मानो ताखरो बुखरक बाक्सा आना कवर हिनानो बाक्सा बा सिप्लाय हिनानो डेमोक्रेसी ऑफ इंडिया ओ मसे ताखरो बुखरक नों दिल्लीआव थांगै चिनि नर्थ इस्ट नि गोबां बररक दिल्ली नि साय बांगै थांबानो जों आरो मुख्यमंत्री चीफ मिनिस्टार साइड मनबा ताखरो बुखरक चिनि अरो हंकाय सीपीएम खायनाय आईपीएफ ति खायनाय ते बीजेपी खायनाय कांग्रेस खायनाय रक थकी जागै दङ माइकेनो 80 बছर थकी जाखा ताखरो बुखरक ओ थांचानो सबायो थांचा हंकाय जिफोर पानो चिन अधिकार सेगिन हाय मानो बरकनि हाय मोखां याबाय जों नरिनानो मुसुंया ताखरो बुखरक आं सायमानो म आंथानि कुनो डाउट करै जोंनो हामजाका आंका बर बसिनो रिखामो चिन अ मोखां बरकनि हायनि मायानि बागै अ मोखां एरियानि बागै बर सुनो रिनानि सया नर नुगै माखना तिनि अरो हिम बत खलायै अर सिमिया तिब्रानि जतो कुना बेसार बासार बेबाक जागावनो तिनि अ खादुमानि फुनुका ताखरो बुखरक चिनि तिब्रा सरक ओ थांचानि मारे ओ फायांकाय नों जेसा पार्टी पां खायतंनि पार्ट खायै ओंग्लाक ताखरो बुखरो ओंग्लाक नर नुगै माखना ओ नोटिस न कारै गोबां मा इंडिया ओ राज्य दंगो गोबां मा स्टेट दंगो बरक तिब्रानि बागै खानांया ओ मोखां सलियानि बागै फ्लैश अफ ब्लाड नि कक्सवा आं ताखरो बुखरक चिनि मोखां सलियानि बागै निनि साउथ इंडिया ओ गोबां मा राज्य दंगो नॉर्थ दंगो दंगो चिनि तिब्रानि बागै कग्रेतेहा दिनि जराथै चिनि रका पाट माइ तंखा आं मो कक सिसला साया कक बुसलै साव ताखरो बुखरक ते बुसंना सिंसिनाय चिनि जेनारेशन नक दंगो तामु रिक्लांनाय आमने बागै रैली खलाय तिनि जों डेभिड आं तो साइमानो अलरेडी रिगला किन्तु बुमाखां सलियान मागे रिया मामानो बानरो बुमाखां सलियानि कारणे जोङो मायाबो नांया बरा इंडिया गवर्नमेंट बो तिनि त्रिपुरा राज्यनि बो जों बुमाखां सलियानो जोङो राज्य मानथाय सप्ताय जोङो वंचित खायतनिका आबोनि बागै जोंनि सारा त्रिपुरानि जोंनि त्रिपुरासर बेलायके बखाव दुख नांजाक जोंनि मानथाय सप्ताय जों दाबि लामा गासुलायो जोंनि दाबि दाबा जों नांना नांगौ जोंनि हाव दङ जों माइनरिटि जाबो पॉलिटिकल रैली देमो पॉलिटिकल रैली या चिनि मो त्रिपुरासानि जे मानथाय सप्ताय चिनि नन पॉलिटिकल नन रिलीजन नन वायलेंट चिनि मो बचाका पार्टी नो जों मो खायमानो बचाका खलायनो तिनि मो तिनि चंपाहर बाजार हाती बाजार बायदै दमदमनि जों हुमलाय दङ Go back. Nay tong nay takok tay buhok sono lam sobrang sengya ti basa camera tong James tini nor bebak no saimano tini ingkha bubagra ni bising tui chini tiprasarok ni kaisa yok sakmung no naharoi
all tipra joto jagano rally khlai de hine bobagra saklai rimabai tini o champaor lampra hati obo o champaor ni lukurok nang nukui mangkhana homchangti tini okholai jak sattamni bagi no rally khiti Uilano balaikena hambai sini media person songno जों जतन साइमानो लाई थांनाय जुलाई तालनि सालबा 5 जुलाई यो सिनि ताखुक डेविड मोरा सिंह ब काइथाम सान मुंगनति याकुं बाय हिमै दिल्ली ब रवाना रिमानि लामरिमानि ब थांगि सगैजाक तिनि आरो सान मुंनबो तिनि भारत हाक्टरनो नाइकल दंनाय हापांनि थानिया सान मुंनो तिनि आरो खरां तिसाका ओंखाय जों बाबो हायखायनो जों तिनियानो कुनु पार्टी निंगैया अम तिप्रामो थानि ओंगै सिमिया अम कुनु दल निंगैया तिनि बुबाग्राबो आबन सावो जों तिप्रासांगै तिनि आ दिल्लीयाव बो कुनु पार्टीनि ना तिप्रामो थानि ना कुनु दलनि आरो फ्लेग दङो जों अरो हिमबत खायनो बाबो दिनो कुनु फ्लेग जों तिले सुदु नेशनल फ्लेग तिलेखा ओ काइथाम सान मुंखा चिनि तिप्रासार थांनानै बागिनो काइसा अंगाय जों साइमानो चिनि लाई थांनाय बिसिओ मार्च तालो चिनि तिप्रासा एकर्डनखा दिल्लीओ होम मिनिस्टार चिनि वरंगना अमित शाह नि दैदुल मुंबाय आरो चिनि तिप्रासा एकर्डनखा फियाबा ताक बाबनो इमप्लिमेंट खायाकु आबनो कारिबो चिनि तेइबो सानमुं ते काइसा अंखा चिनि बेलाई खायनो ओ तिप्रा हा থেকে আমাকে ভারতবর্ষ বাবো কাইসে জঞ্জাল ন ফাতার হানি যে ইলিগেল ইমিগ্রেন্টস ফাইমানি মানে বিদেশি যে ফাই চিনি ও ভারত হাও চিনি টংথাই চাথাই বেবাক সেগি টংমানি গমাই টংমানি চিনি দ ফারকনি চিনি অরন পপুলেশন বা চিনি বরক বাং মানি কমামানি আবো जों ताबुक एकदम माइनरिटी थामानि ओ माइनरिटी थांते थांते जों कमरनाफन थांगी तो नाबन बांगी ना इलीगल इमिग्रेंट संनो दाक्ति दाक्ति नाइतुगै कारि होई पोस्ट बैक खाइनेबो अर्थात बंग किफुलि रहनानि आदाबि ते काइसांगै चिनि तिप्रासारक ओ हानि मालिक तंगमानि चिनि हा नाइकलनाय चिनि बरक न तंगमानि बुबाग्राबो सं 184 जन किन्तु ताबुक डेमोक्रेसी फाइमेन बिसिंतै बुनि बरक हाबमानि बिसिंतै ना चिनि पॉलिटिकल पावर तंगसिउ ना एडमिनिस्ट्रेटिव पावर तंगसिउ मुंसा करिखा चिनि हाइने बांगे चिनि बागे ग्रेटर ऑटोनॉमी अर्थात चिनि जे मूल दाबी ग्रेटर त्रिपुरालैंड এই যে দাবিনো সানমুঙা গথাম দাবিনো সাनै तिनि ताखौ डेविड मोरा सिंह जे थाङै त्रिपुरानसिम हिमै दिल्लीयाव थाङै तिनि बिनि खरां तिसाइका आरो बुबाग्रानि नेतृत्वे तिनि दिल्लीयाव जन्तर मन्तर खरां तिसाजाका आबाहायकेन बुबाग्रा सारा त्रिपुरानि चिन त्रिपुरा सारंनो कबखा अरो लुका बा हमचां मिसिल खाय जोंबो यामरो ग्यासक सानबागै हायनि बागै चिनि जोङो चाम्पार आमचाइनि चिनि त्रिपुरा सारक पाल खाय नखलायै तिनि आ दिल्लीनि खरां बुबाग्रा आरो जे खरां रितो माबनि यामरक जों यासागलायखा जाते चिनि बरक जेभाबे कमरनान दिगे कमानान दिगे थांमानि लामा থেকে जाते जों यक सामानि माननानि आबनि नाहार मुंगनो तिनि आरो जे बुबाग्रा खरां तिसागा जोंबो ओ खरां न मानजुय ओ चाम्पा हरो जों चिनि आमचाइनि बरक जों खरां तिसालायका तेबो गोबांमा सारा त्रिपुरावनो तिनि अमहायखाय हमजां तिनि मिसेल खालायलै आफाय खरां तिसाका गाबोनो जों पयतो खालायो जों जास्टिस माननानै नांगौ भारत सरकार बसियो बरक बेना तिनि सालसा एग्रीमेंट ओंलायखा मार्जार एग्रीमेंट आ एग्रीमेंट निबो तिनि साइन खायमानि सालंखना तिनि 9 सेप्टेम्बर तिनि आ सालनो रगिनो तिनि आरो चिनि जे भारत हा बांसनो कग्रिमानि नर कमागलाक नंनि मानथाय सकताय नंनि हा नंनि हुकुमो मुकुमो नंनि कक आ बरम निजागना हिमाबो तिनि बरम निजागलिया जों नुगै दङ हायनि बागिनो खरां माति सालायो गावबो कुनु जाति बा कुनु पार्टिकुलार पॉलिटिकल पार्टी नि डिमान्ड याम त्रिपुरासानि डिमान्ड हायनि बागिनो तिनि अम हाइकाय जों अम हिमबत खालाय हमचां तैलाय जों मा हिमलायका गाइसार जों तो नुगै दङ अलरेडी 80 इयार 80 बছর बिसि लाई दंखा जिम बरक जे सेंट्रल इंडिया गवर्नमेंट आसामां
তো ববগ্রা তো অলরেডি সাকলাই পরীক্ষা যে जों কোনো পলিটিক্যাল কালার তা হিনছে বিজেপি কংগ্রেস সিপিএম তা হিনছে অলরেডि साकलाई रिका जे थानचानि मारि फंना बाबा इंगे तिनी बतै रेस्पॉन्ड मानो तिनी अरनि ओ आमचाइनि जे कसा खाइ दंनाय सीपीआईएम खाइ दंनाय कांग्रेस खाइ दंनाय बीजेपी खाइ दंनाय रो बबा हाय रेस्पॉन्ड नायदे कबि कक साना थाखाय बरक तो कुनु दिनो चिनी तिप्रा सारंनि सानमुंग बरक कुनु दिनो खरां तिसाया जोंनोबो शुधु बरक पलिटिकली फायदा माननान बांगै যখন জুট সরকার ত্রিপুরা তংফুরু সিপিএম রক গণমুক্তি পরিষদ রক जों যদি ও জুট সরকার হারি হই जों তেইসা কিফিল ফাইমাকাই ত্রিপুরা সারংবাঙ্গै ত্রিপুরা সালিকা এলাকা এডিসি এরিয়াও ইনার লাইন পারমিট দিনাই হিনি বরক আপরু খরাংতি সামানি কিন্তু নুখা যে সরকার ফাইকা আর ডিমান্ড বং ডিমান্ড লিস্ট থেকে আবো কমাই থাঙ্গা বরক কোন দিনো ত্রিপুরা সানি দাবিনো সমর্থন খায় ও যে जों मानखा एडिसी मानमाबो आबो ठीक न बंग सरकार ना आमारो अब इमप्लिमेंट का फियाबा जबा खलाइनाय साबो जों साइमानो 1967 सिमिचिनि टीयूजेस नि नेतृत्वे आफु थानसाखाय जबा खलाइलायमोन बिसिंथै जों मानखा ओंखाय तिनि बीजेपी रक जोंनो बरक तो पॉलिटिकल थङै दंगो जिनि आमसाय फायै बा बिभिन्न आमसाय फायै बरंनो कग्रिका त्रिपुरा ताम कग्रिया दं ताम रेनाय हिनाय जोंरो टीटीसी रेनाय हिनसागा बरक त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल सागाबंनि दाबि सनद दङ किन्तु सरकार तिनि फाइका त्रिपुराव 2058 सिमि तिनि 25 का माने बीसीसी काइथांगा ना कोई टीटीसी दंखा बंनि खुद कैबिनेट तिनि बरक कनसेन्ट रहका दिल्ली থেকে যে कनसेन्ट फाइमानि एडीसी नो तेकिसा क्राक खाइना बांगे 125 अमेंडमेंट आबनो बिल पास उंथुं हिनै त्रिपुरा ओ तिनि आईपीएफटी सरकार बैबक तंफुरु तिनि बरक रहका किन्तु आबोनाबो कुनु आरो बिल 30,000 गिया पार्लामेंट ताकबो सुदु खनाव उंनाय थांलायो फाइलायो बबाग्रानो सुदु कक नरु जों ताकबो आसाय दङ ताकबो पयद खलायो बरक रिनाय हिनै तामखे ते काइसांगा तिनि त्रिपुरा सारनगो तिनि थानसाव जों तंलाय माय आगे टीयूजेस नेमालो बरक काइसानो दल काइसानो खरां दं माने तिनिखाय जिनि बररकनो तिनि जे बररक जोंनो कमरिनाय आबन लगि रिसि खरां यासागै तिनि आरो सिंलाय दंगो तिनि बुबाग्रा आबो दिल्ली थाङै तिनि आरो सब समयनो जिनि दफानि बागै जिनि खक दं माने आबनो बरक जें जेंग्रा जागो तामखै जों पयतो खलायो सालसे आमो हायके जों तिनि खरां रि तंखांखाय जिनि सानमुं जों माननाय तामखे जों लगी मानि आबहाय दलनि नों तिनि जे दल सामारंनि बरक उल्टा आबरंनो से खरा तुनो न्याय चिनि कक अरनि जों ताम चाबलाय तामुंकलाय बक आबो गुप्तचर हायके जे चिनि कक न आरो त्लां थांनाय जोंनो बाहायके कासुनाय दिल्ली तिनि त्रिपुरानि रहरि आरो तिनि गारि मा कायलाया विभिन्न अंक यूज मा खाया जंतर मंतर আমরা একে কেবেঙ্গি তনিরু আবো সাববা চিনি বরক ন जोंनो केबेंगु मेन हिंगाय बुबा ग्राव कौन साइतम सारंखाय जोंनोगो देबो सेंट्रल रो इंडिया गवर्नमेंट कांग्रेस बो फ्लाइ थांगा सीपीआईएम बो तो जुट हिसाबै कांग्रेस बाय क्लाइका बे दाबो बीजेपी ऑलरेडी 15 इयर बरक लाइका सिगाङो 5 इयर दाबो ऑलरेडी 10 इयर खाना नाय तका इंगा ऑलरेडी बांग्लादेश नि बुरुम साल बुरुम हैं तमना आबती हाय हाचिंचा रेखामा हायकाय और उनकोय तनो फियाबा चिन ओ नोटिस नो खाय बर सब समय सुमना नायोता जे नुखा गोबां राज्य इको इंडिया वो ते बाकिनि जे साउथ इंडिया रक या नॉर्थ रक चिनि ओ तिप्रावो जे चिनि नोटिस जे कंडीशन रका जे इलीगल इमाइग्रेंट नि जे कंडीशन समस्या আমরা তি কোন খরণ খালাইমানো গিয়া তে বাকি রাজ্য রক আমরা ববাই কেন মানে চিনি ও তিপ্রাनि पतिओ কোন हामजागोन आबो मारिनु गया ता तिनि जरातै अलरेडी 40 इयर कावै जों ओंखा त्रिपुरानि एमन काइसा दफा माने लाइबुमाव माने चिनि नॉर्थ ईस्ट पर नायनायदि जो तो स्टेट न चिनि नॉर्थ ईस्ट नि हानि स्टेट नि जे हानि बसा हिनजांनाय रक बरगाननि सीएम दं बंगारनि ताम हिनानि आलगा कुनु दफा हा माने हानि बसा हिनजांनाय रकनो कारि अन्न कुनु दफा रकनि कुनु आरो सीएम बा मुख्यमंत्री माने जों लाइबुमानो गया जेटा चिनि नॉर्थ ईस्ट ताबा 8टा
राज्य तंथानि ओंखाय आसामनो बाद्रिखांखाय गुबुननि राज्यरावबो आसुक ताक बसुं हाय त्रिपुरा हाय माइनरिटी इंगै थांमानि आमतै गरै आसामाव ताक किरि दङ किरै तिनि जेबाबे आरो कायसा दफानो आरो खाय धर्मीय भावे बरक कायसा दफानो एटाक खाय दं किन्तु आ दफासिमि फाइया विभिन्न दल आरो हिंदू मुस्लिम जतन फाइका किन्तु लोक जागमान हिंगाय একটা দফানো একটা সম্প্রদায়ের টার্গেট খাই চীনের কাছে তাম নুখা কোন করি দিল্লি থেকে হোম মিনিস্টার চিনি যে আরো কাইসা সার্কুলার থাংনাय রিজাখা এক মাস বিসিঙ্গ বিদেশি চিনি দখাই পুষবেক খাইনানি বাঙ্গै या প্রিনা দিহিঙ্কা আবো চিনার কোন লোক যায় শুধু খরাজা খরচু ট্রেন মানজাগো বর্ডার ক্রস খাইনা প্রমাণ যাগো আবনো কারি চিনি কোন লোক যায় স্বয়ং চিনির যারা হাপাঙ্গ তংনাই রং বিসিংছে आयंनारनि फाइने रक दं दंखाय बक बर एक्शन नायबा आबोनि बागै चिनि बरक अरो कक नकक फाइका जों जदि आबनो थानसा जत ताम कचा कुफुर कर्म हिलायावै खरां जदि तिनि सीपीएम जितेन चौधरी बाय सुनतै बब गणमुक्ति तै आबके हजार हजार बरक नख कांगाय तिनि जनजाति मोर्चा रक आय सुनतै नख कांगाय तिनि এই যে एसटी कांग्रेस दब नख कांगाय समर्थन खाइले कांगाय आ दाबि माननानि कलाइसि किन्तु और त्रिपुरा मथा जों दाय खरांगाम त्रिपुरा मथानि दाबि हंगे बक चिफ और पपुलार थानाय आबो हाइकै तिनि पार्टीसि नायसिउ जातिनो तर जागलिया हाइनि बागै चिनर तिनि जे बररक हापांनाय दङ जोंना बागै थंदनका जेहेतु जों चिनि बिसिङो जे डिभिजन दं दंगाय बरक बाबनो तैयासक और इम्पोर्टेन्ट रेलाय किन्तु जों जतन एक थांगांगाय ओ राज्य सरकारनि क्षमता दंला खामु ओ इस्युनो बो नाययानो दिल्ली बो खरां मा खागामो बकालिनो जों जदि जत न एक खाय तिनि खरां सैमा कांगाय आरो न चिनि और किजा जों लोगो खलाइजाक गोसा तिनि बो थायो प्रग्राम खालायनो तिनि जोंर लामप्रा हाति एबा चाम्पार तेमुनि नो अमन থেকে चाम्पार हाति जरा जों हिम्मत खलाइलायका चिनि ओ तिनि ओ तामिनानि चिनि ओ जे सानमुं दिल्ली ओ जे तिनि डेभिड मुरा सिंह नेतृत्वे थांगै तिनि आरो खरां तिसाका बुबाग्रासं जों आबनो जों बर चाम्पार आमचायो चाम्पारो लामप्रा हातिसिमि चाम्पार जरा हिम्मत खलाइलायका आं खाय खरचा अरो दफानि सामुं खलायनाय न राजेश देबबर्मा चिनि जत अरो चिन दफानि सामुं खलायनाय जों तिनि दलनि मानो दलनि परिचय रियायन दफानि सामुं खलायलाय जों चिनि ताको तिथि देबबर्मा जुहिना देबबर्मा सुबल सिंह देबबर्मा सं हाय सापिर देबबर्मा सं हाय और गंजन संहाय गोबां मा आं जतन बुं सालिया जों अरो तंबायो जों जतन दफानि बाङै खरां तिसालाय तंजाबो।